हर खोमसि हर गेजेर राखेबा गोदो गोदो उन्दुलांनानै दं। राखेबनि जिउमाया सोलेरनिफ्राय ओंखारना बायजोआव गोख्रै बिरलांबाय। आहा मा एसे सुदेम गुसु दिनैनि हरा मासे मोजां नांदों दासो बायजोआव फैनानै। दिनै गोबां जायगा गिदिंहैगोन, नायहैगोन, रंजा खुसि बेरायहैगोन आं। बुंनाय जायोदि जेब्ला जों उन्दुलाङो अब्ला जोंनि जिउमाया दाब दाब जायगायाव बेरायो आरो गोबां मानसिजों सिनायनायजों रायज्लायो। बेखौनो जों सिखारब्ला सिमां नुदों बुङो। राखेबनि जिउमाया बिरै बिरै दाबसे जायगायाव मोनहैयो जेराव बियो गोबां गावबायदि जिउमा नुयो। बिसोरो सारिफाथिना मोनसे दन्दराव हाबलांगासिनो। बिसोरखौ नुनानै राखेबनि जिउमायाबो सारिफाथिना दन्दराव हाबलांनो नागिरबाय। नों बेयाव हाबलांनो हाया। मानो हाया? आंबोथ' सासे जिउमायानो। बिसोरनि बायदि आंबो नायनो लुबैदों बे दन्दर सिङाव मा दं। बेफोर जिउमाया गोथै मानसिनिसो। नोंनिथ' दानो मानसिनि सोलेर नागारनायनि सम जायाखै, बेनिखायनो नों बेयाव हाबनो मोना। अ बिदिसो होमब्ला। बिनि उनाव राखेबनि जिउमाया गुबुन फारसे आगान सुरो। बियो नुलांगासिनो गोबां जिउमाया बिरगासिनो, थाबायगासिनो, सोरबा सारि सारि थांगासिनो, सोरबा ज' ज'यै बिरगासिनो। बियो मिथिनो हाबायदि जाय लारि लारि थांगासिनो बिसोर सोलेर नागारनाय जिउमा आरो उदां बेरायबाय थानायफ्रा हयथ' गावबायदि उन्दुनायाव ओंखारनाय, हयथ' सोलेर नागारनाय जिउमा जाय दिनैसिम सोरगोआव जायगा मोनाखै आरो मुक्तिनि थाखाय आदां गादां बेरायगासिनो। राखेबनि जिउमाया दसे गोजान थांबावनानै नुहरबाय गावनि थैनाय आबौनि जिउमाखौ। बियो गोमोहाबबाय। बिबौ थैनाया एथ'ग्राब बोसोर जाबाय। गाव जेब्ला उन्दैमोन अब्लानो थैदोंमोन, नाथाय दासिमबो बिनि जिउमाया बुहुमावनो दं, दाबो मुक्ति मोनाखै। बियो खाथियाव थांनानै बुंहैबाय, आबौ नों बेयाव मा खालामगासिनो? सोर नों फिसा? नोंखौ सिनायासै आं। आबौ आंखौ सिनायासै नों? राखेब नोंनि फिसौ। गोसोआव दंना गैया उन्दैयाव आंखौ बानानै दखानाव मेथाइ बायना हैनाया? राखेब बे मुंखौथ' खोनानाय मोनदों, नाथाय सोर सासेयामोनथाय गोसोआव फैयाखै। आंसो आबौ, मेब्ला आरो बिलाइसिनि फिसाज्ला। औ नंगौ गोसोआव फैबाय फिसौ, दासो गोसोआव फैबाय। उन्दैयावनो नुनाय, दाथ' सेंग्रा देरथारबाय नों, बेनिखायनो सिनायनायाव गोब्राब जादों। माबोरै दं नों फिसौ? आरो बेयाव मानो फैदों? ओरैनो बेरायलाबायदों आबौ, बेसेबांथो न'आव हाबसोनानै थाबावनो। राखेबा गावनि थैनाय बिबौखौ नुफिननानै जोबोर गोजोनबाय। बिबौआबो फिसौखौ नुनानै गोजोनबाय। सानैजों गोबां सुखु दुखुनि बाथ्रा रायज्लायबाय। राखेबा बिबौनाव फंसे बाथ्रा सोंबाय, ओमफ्राय आबौ नोंनि सोलेर नागारनायाथ' 10 बोसोर जाबाय, थेवबो नों सोरगोआव दाबो लिंहर जायाखै, मा जाहोनाव आबौ? मा बुंबावनो फिसौ, बेफोर गासैबो नोमानि थाखायसो जाजोबदों। आइनि थाखाय मा जादों आबौ? खिन्थालाय आंनो रोखा रोखानो। नों खोनासंनो फिसौ, खोनासं बिदिब्ला। बै समाव जेब्ला आं बेरामाव गोग्लैनानै दंमोन, अब्ला आं बेरामजों थैयाखैमोन। नोमायानो आंनि मुलियाव बिस मिलायनानै आंनो दौनानै फोथैदोंमोन। मा? आइयासो बिस होदों? नाथाय मानो बिदि खालामदोंमोन आइया? ओमफ्राय बेयाव आफानिबो आखाइ दंमोन नामा? नोंस्रा आफाया बिनि बागै जेबो मिथिया। नोंना नोमाया आंनि गासै हाखौ गावनि नामाव खालामना होयैनि बेबादि आंखौ खालामबाय। आं थैब्ला नोमाया हाखौ मोनजोबगोन सानदोंमोन, नाथाय बबाव मोननो? आंनि सोलोजों हागोन। दिनैसिम हाफ्रा गासैबो आंनि मुङावनो दंजोबो, रावबो गावनि मुङाव खालामना लानो हाया। मानिनांगोन आबौ नोंखौ, नाथाय आइया बेबादि खालामदों फोथायनाय मोनाखै आं आबौ। आइनि जानायनि आं निमाहा बियो। आरे फिसौ, नों मानो निमाहा बिदों? नोंनि बेयाव जेबो दाय गैया फिसौ। आबौ आं नोंनि मुङै थारैनो जोबथा बिदायनि थाखाय गसाइनाव फुजा होगोन आबौ, आरो नों बेयाव गोदाव सोराव थानांनाय नंला। साबायखर फिसौ, दानिया थां नों बिनिफ्राय। आंहाबो बिनिफ्राय थांनांसिगोन, बारा गोबाव थानो मोनला। औ जागोन दे आबौ, बिदाय आबौ, अराय समनि थाखाय। बिदि बुंनानै राखेबनि जिउमाया गुबुन फारसे बिरलाङो। बिरै बियो जोबोर दै गांनाय मोनबाय। बियो बिथिं नायबाय आरो नुहुरबाय दो मोनसेयाव दै दं। बियो नुहुरना दो सिङाव फिसा जानानै हाबलाङो आरो दै लोंनायजों लोगोसे गेलेबायबो थायो। हरखाब स्रो स्रो बार बारनायजों दोनि खोबग्राया दोआव ग्रोब खोबजायो।
दानिया मा खालामबावनो जिउमाया बायजोआव ओंखारबोनो हायाखिसै दो सिङावनो नांथाना थाबाय बियो जोबोर होस्रिखावबाय नाथाय गैया रावबो माथो होआ बियो जोबोर जिंगासिबाय बियो सोलेराव हाबफिनाब्ला बिनि सोलेरखौ सावब्ला बियो थैखासिगोन गोबां नाजानायनि उनावबो बियो बिनिफ्राय ओंखारनो हायाखिसै अखानायै सासे मानसिया बे राखेबनि जिउमाया जोबजाना थानाय दोखौ बोखारफैबाय अब्लासो जिउमाया ओंखारनो हाबाय आरो सोलेराव हाबफैफिननो हाबाय सानाबो जोबोर जौबाय 10 रिंगाङानो जाबाय राखेबनि नखरावबा मा जाखो दायो राखेब फिसा राखेब सिखारदो फिसा साना जोबोर जौबाय सिखारदो फिसा मानो उन्दुबाय थाखो फिसा नों बोथोरा मानो बिदि जानानै थांखो फिसा राखेब मा खालामबावनांगौ जाखो आं दायो गसाइ मानो बिदि जाखो मेब्लाया फिसाज्लाखौ थैबाय साननानै जोबोर गाबबाय थाबाय हरखाब जिउमाया राखेबनाव हाबफैबाय आरो राखेबा सिरि मोनबाय आफा मा जाखो आफा मानो गाबबाय थाखो फिसा राखेब नों सिखारबाय नोंखौ बेखौनो माबा जाबाय सानबायमोन आं औ आफा आं दाबसे जायगायाव नांथाना दंमोन बेनिखायनो बिदि जाबाय मा अबाव नांथाना दंमोन नों माथो बेयावनो दंबाय थायो लोमजानाय साजानायसो जादों नामा फिसा मा गोब्रामलाबायदों आफा आं थिगानो दं आफा आंनि बे आइया आंनि आइ असे नङाना आंनि आइया आंखौ जोनोम होनायावनो थैलांदोंमोन ना मा बेफोरखौ नों माबोरै मिथिखो फिसा आंनो आबौआनो खिन्थादों फिसा नोङो मा जामारदों मा गोब्रामगासिनो नोंनि आबौ थैनायाथ' बेसेबा बोसोर गोबाव जाबाय बे थैनाय आबौआनो खिन्थादों आफा आंनो राखेबा गासै बाथ्राखौ बिफानो फारि फारि खिन्थाजोब्बाय मा जादोंमोन गावजों सोरखौ लोगो मोनदों आरो माबोरै बिबौखौ बिमा गदाया बुथारदोंमोन बे गासै बाथ्राखौ बिफानो खोन्थाजोबो राखेबा मेब्लानि थाखाय बेफोर बाथ्राया फोथायनो गोब्राबमोन नाथाय राखेबा ओरैबायदि बाथ्राखौबो बुंबाय जायखौ खालि थारैनो मेब्लानि बिफा एबा राखेबनि बिबौआल' मिथियोमोन बिनिखायनो मेब्लाया राखेबनि खोथाखौ फोथायना लाबाय मेब्लाया बिसि गदायनि सायाव जोबोर रागा जोंबाय खाथियाव लिंहरना गासै बाथ्राखौ सोंबाय नाथाय बिसि गदाया मानिनानै लानो नागिरा थेवबो मेब्लाया बिसिखौ न'निफ्राय होखारहरनायसै आफा आबौनि जिउमाया दाबो गोजोन मोनाखै बिनिखायनो जों आबौनि जिउमानि थाखाय आरज गाबनांगोन औ फिसा थारैनो खालामगोन बै समाव आं सारद समाव फैनो हायाखैमोन बेनिखायनो आफानि जिउमाया दिनैसिमबो सान्ति मोनाखै थ' फिसा दिनैनो जों बे हाबाफारिखौ जाफुंहोनोसै फिसौ नोंनो आं मोनसे बाथ्रा खिन्थानि आंनि हानि लेखाखौ दाबसे जायगायाव फबना दोनदोंमोन नों बेखौ जावनानै दिहुनना हाखौ गासै नोंनि नोम्फानि मुङाव माखासे आरो नोंनि मुङाव माखासे खालामना ला आबौ आं लेखाखौ मोनबाय थांदो आबौ नों सोरगोआव आलो गोजोन थाहैदो